खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 24 अक्ट'बर 2023 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो जाफुंसारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ समाजाव मान मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआ जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ गुबुनजों रायखोमा जानोबो हागौ देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ नेगेटिभ साननाय फैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव लोगो लेवा बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन सोरजोंबा बाख्नायजागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा दिनै बाख्नायजानो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां
सोरजोंबा बाख्नाय जागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन समाजाव बयजोंबो मान होजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन समाजाव मान मोनगोन गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ बहानिफ्रायबा मोजां खौरांबो मोननो हागौ गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन सिगांनि बयबो आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायथिना एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।